गोसोआसो बायलांदों, जिउआ नङा। सोरबा नोंखौ दुखु होदों। हांआथ' गारनानै थाङाखै, गावखौनो गाव बेसेबां दुखु होबावनो। गोजोनाव थानायखौ नागिरदों, नोंहा सम गैया, नोंनि जिउआ नङा। दुखुनि बाथ्राया बेनो, आंखौ बयबो गाज्रि समाव मिनिदों। नाथाय मोजां समाव आं मानसिफोरखौ सिनायदों। नाथाय बेनोदि खुसिनि समाव आंखौ बे मानसिफ्रानो सनमान होनानै रायदावगोन। जेब्ला सोरनिबा थाखाय आं बिनि खाथियाव गसंनो हानाय थियारि जागोन, अब्लासो आङो बेनो खोथा होगोन। जेब्ला बिनि दुखुनि समाव आं बिनि खाथियाव गसंफैनो हायाब्ला, मोजां समखौ मोननो थाखाय गाज्रि समखौ जेब्लायबो जुजिखानांगोन। जिउआव हारसिंनो जुजिनो नाजा, मानोना मानसिफ्रा माब्लाबाबो नोंखौ अननाय होआ। जेब्लायबो गावनि हारसिं समाव